खुलुमबाय नोंथांमोन गिबियावनो आंनि YouTube चेनेलाव नोंथांमोन बयखौबो बरायग्रोबाय आसा खालामदों नोंथांमोना इसोरनि अननायाव बयबो मोजाङैनो दङ। आं दिनै नोंथांमोननि सिगाङाव मोनसे भिडिअ खालामनो होननानै सानदों। बे भिडिअआ जाहैगोन जों साफ्रोमबो फरायफुबाय थानाय फरायसा आरो फरायसुलिफोरनि थाखाय आङो बे भिडिअखौ खालामनाय जादों। मानोना गोबां फरायसाफोर दङ जायफोर फरायसाफोरा जिउआव जेबो थांखि गैयालासे जिउआव जेबो हास्थायनाय गैयालासे गाव गावनि फरायनायखौ फरायलांबाय थायो जेब्ला फरायनाया गैया जाहैयो एबा जोबथाहैयो अब्ला गाव गावनि जिबनाव जेबो मोनसेबो मोजां खामानिखौ मावनो हाहैया जायो। बेनिखायनो जायफोर बिथांमोना आथिखालाव फरायफुबाय थादों बिथांमोननि थाखायनो आं बे भिडिअखौ खालामनाय जादों जे जों साफ्रोमबो मानसिया माबायदिहाय गावनि सायाव फोथायनाय लाखिनांगौ आरो गावनि सायाव मोनसे थि साननाय लाखिनांगौ आरो जोबथारनायाव जों मोनसे दि गाव गावहानो मोनसे थांखि थानांगौ फरायनायनि सिगाङावनो फरायनायनि गुदियावनो मोनसे थांखि थानांगौ। बेनि सायावनो आङो दिननि जि भिडिअ बेखौ खालामनो नागिरदों। स' बेनिखायनो आंनि दिननि जि भिडिअ बेखौ फार्स्टनिफ्रायनो जोबजासिम नायलांदो। वेलकाम बेक टू माय यूट्यूब चैनल। नोंथांमोनखौ आंनि यूट्यूब चैनलाव आरोबाव फिन बरायबावबाय। एसे सिगाङावसो बुंनाय बायदि आं नोंथांमोननि सिगाङाव बेखौनो बुंनो नागिरबाय जे जोंहा आथिखालाव गोबां फरायसा दंसै। जों बर'फोरनि गेजेरावबो गोबां फरायसाफोर दंसै, हाजार लाख फरायसाफोर दंसै। दा बैफोरनि गेजेराव सोरबाया थांखि गोनां आरो सोरबाया थांखि गैयै। स' आं नोंथांमोनखौ खावलायनो लुबैदों नोंथांमोना सोरबाफोर फरायबाय थादोंब्ला नोंथांमोना मेट्रिक पास जाखांनाय लोगो लोगो नोंथांमोननि जिबनाव मोनसे थांखि थानांगौ। नोंथांमोननि जि गोसो बेवहाय मोनसे थांखि थानांगोन आरो बे थांखिखौ मोनफुंनो थाखायसो नोंथांमोना जोबोद गोब्राबै नोंथांमोना नाजानांगोन। जोबोद गोब्राबै नाजायै नोंथांमोना गाव गावनि जि साननाय एबा हास्थायनाय बेफोरखौ जोङो मोनफुंनो थाखाय नाजानांगोन। आरो नोंथांमोना बेबायदि फरायनाय बेबायदिनो माखासे नाजाफुबाय थानाय समावनो माखासे बाहेरानिफ्राय गोबां हेंथा हेंथि फैनो हागौ। दा बेफोर गासै हेंथा हेंथिफोरखौबो जोङो नेवसिनानैब्लाबो जोङो बेफोरखौ गोजान खालामनानैब्लाबो जोङो गाव गावनि गोसोनि साननाय एबा हास्थायनाय एबा गाव गावनि गोसोनि जि थांखि बेखौ मोनफुंनो थाखाय नोंथांमोना नाजानांगन। जे बेनिखायनो बेनि सिगाङावनो नोंथांमोननि गोसोआव माबा मोनसे थांखि थानांगोन आरो बे थांखिखौ मोनफुंनो थाखायनो नोंथांमोना ओरैबायदि नाजानांगोन जे सान हर नोंथांमोना खस्थ' खालामनांगौ समाव खस्थ' खालामनांगोन, फरायनांगौ समाव फरायनांगोन आरो बाहेरनिफ्राय जेसेबां मानि उसुबिदा जेंना जेंसि फैयोब्लाबो नोंथांमोना बेफोरखौ गासैखौबो नोंथांमोना मा खालामनांगोन नेवसिगारनानै नोंथांमोननि जि लुबैनाय नोंथांमोननि जि जानो हास्थायनाय बे जानो हास्थायनायसिम नोंथांमोना आग बारायलांबाय थानांगोन। अब्लानो नोंथांमोननि गोसोनि जि साननाय बे जाफुंगोन आं सानदों। जोङो मिथिखागौ जे सासे मानसिया जिउआव माबा मोनसे साननाय थायोब्ला आरो बे साननाय हास्थायनायखौ जुदि मोनफुंनो थाखाय जेब्ला नोंथांमोना गोसो जानानै नाजायो, एसेबो मेंग्लिनाय गोसो गैयाजासे बानाय गोसो गैयाजासे नोंथांमोना जेब्ला नाजाथाबो अब्ला बे थांखिया जोबथारनायाव जाफुंसारहैगोन एबा जाफुंहैगोन बेखौ आंहा फोथायनाय दङ। आरो जोङो बयबो मिथिखागौ जे नाजानायनि फिथाइया खस्थ' खालामनायनि फिथाइया जोबथारनायाव गोदै जायो होननानै जों बयबो मिथिखागौ। स' बेनिखायनो जोङो जोंनि जि जानो लुबैनाय जानो हास्थायनाय बेफोर गासैखौबो जोङो गावनि गोसोनि सायाव फोथायनाय लाखिनानै बेखौ मोनफुंनो थाखाय जों बयबो मा खालामनांगोन खस्थ' खालामनांगोन। नांगौ जायोबा बिमा बिफानिफ्राय हेल्प ला, नांगौ जायोब्ला खाथि खालानि बाय बाहागोनिफ्राय हेल्प ला आरो जुदि नोंथाङा मोजां मेरिटरियास स्टुडेन्ट बा मोजां मेलेम गोनां फरायसाबा नोंथांखौ हेफाजाब होग्रा आथिखालाव गोबां सुबुं दंसै, गोबां मानसि दंसै। बिथांमोननियाव नोंथाङा थांनानै नोंथांनि जि फरायनायनि जिखिनि फाइनान्सियेल एसिस्टेन्ट बेखौ नोंथांमोना बिथांमोननियाव बिनानैब्लाबो नोंथाङा खस्थ' खालामनायनि गेजेरजों नोंथांनि जिखिनि फरायनो गोनां बा नाजानो गोनां जि खामानि बेखौ नोंथांमोना मावफुंनो हागोन आरो। स' नोंथांमोना दा सान जे आंहा फरायनायाव थाखा फैसा गैया, न'खरनिफ्राय थाखा फैसा जगायनो हाला, आं फरायला, आं रोंगौमोन नाथाय आङो फरायला, आंनि बिमा बिफाया आंनो फैसा थाखा जगायनो हाला बेखायनो आं फरायला। बेबायदि दासान नोंथांमोन, नोंथाङा जेसेबांनो रोंगौ एसेबांनो नाजाबाय था आरो बेबायदि नोंथांनि जि रोंनाय बेबायदि रोंनाय गोसो गोनां बेबायदि रोंनाय गोसो गोनाङानो नोंथांखौ माब्लाबा
सोरबा मानसि मोजांखौ हेफाजाब होजाहोगोन आरो मानोना आं जे बुंदों बे बुंनायनि खारनानो जाहैबाय बेबायदि मोजां फरायसाफोरखौ माने हेफाजाब होग्रा मानसि ओंखारो आं बेखौसो नोंथांमोननि सिगाङाव बुंदों स' नोंथांमोन आं आसा खालामबाय नोंथांमोना आंनि दिनै जि भिडिअ बेखौ नायनानै एसेबाबो मोजां मोनबाय मोजां मोनदोंबा लाइक आरो शेयार खालाम आरो आंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै बेलनि घन्टियाव प्रेस खालामनानै होनो दाबाव जाहाथे आंनि इयुनाव बेबायदिनो गुबुन गुबुन रोखोमनि भिडिअ आपल'ड खालामोब्ला नोंथांमोना थोंजोङै नायनो हायो स' लोगोफोर आंनि भिडिअ बेखिनियानोसै थेंक इउ फर वाचिं एन्ड गुड बाय